हाय लोगोफोर नै जोंहा ओंखाम जानोसै सानजौफुनि नै मैथाजों ना नै आलु सयाबिन लाब्रा मैथाजों ना दहाय लायनाय नै जानानिया जों ओंखाम जानोसै नै ओरै दावबोदो मा सानैजों जानोसै जोंहा मैथाजों ना गिदिरजों आरो आलु सयाबिन लाब्रा आलु सयाबिनखौ जागोन ना मैथाजों नाखौ जागोन मा जानोबा थिया लोगोफोर जाबाय थानोसै